नैबे जायगायाव मोनफैबाय दा समावहाय माने आलफ्रेडनि हाबाया नैबे मिसनावनो जागोन दा आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ नायजोबोबा बुजिगोन बोरै हाबा होदों हाबा होनाया मा रोखोम होयो नोंथांमोननो आङो देखायलांगासिनो दङ जायखिजाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबेवहाय हाबा होसिगोन आरोखि आलफ्रेडनि हाबाया बे जायगायाव जासिगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबाव नैबे जायगायाव आरोखि नायलांबाय थानि नैबाव सेल्फि लागासिनो दं आरोखि बिसोर नैबे जायगायाव नायनानै ला नैबे डन बस्क' मिसन बियो क'क्राझारनि नैबे जायगायाव दै जायखिजाया बुजिगोन हाबानि थाखाय रेडि दै हाबानि थाखाय बेवहाय गोबां मानसिफ्रा फैनानै जमा जाफैबाय नैबे जायगायाव दा आङो दसेनि उनाव देखायलांगोन हाबाया दाबो होथ'वाखै जोबसै आरोखि ज' जाफैजोब्बाय हौवा गोदाना नै हौवा गोदान बेवहाय फैदों आरोखि हाबायानो दिनै जासिगोन आरोखि नायनानै लाला दसेनि उनाव हाबाखौ होनाय जासिगोन हिन्जाव गोदान हौवा गोदाना बे जायगायाव सफैखाबाय दानि जुगाव बयनिबो आखायाव मबाइल दङ बिनि थाखायनो
दा हाबाया जोब्बाय दै लोगोफोर जोङो दा हौवा गोदाननि न'आव थांगासिनो दङ हौवा गोदाननि जायगाखौबो देखायलांगासिनो दङ न'खौ जोङो दा हाबा जोब्बाय हाबा जोबनानै हिन्जाव गोदानखौ लानानै जों आलफ्रेडनि न'आव थांगासिनो दङ जायखिजाया नोंथांमोना नायलांदो नायलांबा बुजिगोन नुगोन